आं मोनसे खोथा बुंनो सानो रानि अफिसियेल बिथांनिसिम। बिथाङा दाखालि आंनि मोनसे भिडिअ लाबोदोंमोन, नाथाय बिथाङा आंखौ बुंदों गाज्रि, बिराद गाज्रि, बा बिथाङानो बेफोरबायदि आंखौ मा बुजायनो। नाथाय बिथाङा बुंनायनि सिगां गावनि गोरोन्थिखौ नुवासै। बिथाङा सासे सेंग्रा गथ'नि जिबनखौ बरबाद खालामना होनाया मा मुलाम्फा जाखो? नोंथाङा सानदोंना दिनै सासे सेंग्रा गथ'नि लाइफखौ खस्थ' खालामना होनाया, सासे सेंग्रा गथ'नि न'खरनि बिमा बिफानि मोखांखौ हानाया? बिथाङाबो नोंनि थाखायनो बिमा बिफानि मोखांखौ हानांगौ जाबाय। आरो नोंथाङा एसेबां बुजिनाय दंमोनब्ला, नोंथाङा एसेबां टेलेन्ट दंमोनब्ला, गावनि हौवाखौ मानो थाखाय नोंथाङा गारनो हाखो? गावनि गथ'खौ माबोरै गारनो हागोन? नोंथाङा एसेबां साननो हानाय गोहो दंमोनब्ला, गावनि हौवाया गुबुनाव खामानि, नोंनि थाखाय रां रुफा खामायनो थांनायाव, गथ'नि थाखाय रां रुफा खामायनो थांनायाव नोंथाङा माबोरैहाय गुबुन सेंग्राजों इन्जय लाबाय थानो हाखो? माबोरै हाखो? नों गावनि गोरोन्थिखौ नों सानग्रो, गावनि गोरोन्थिया मा गोरोन्थि मावफ्लांनाय नों बेखौ बुजिग्रो। जेब्ला हौवाया नोंखौ एसेबां अनसेयावबो नों हौवानि अननायखौ नों नागारनानै गुबुन हौवाजों नों माबोरै इन्जय लाबाय थानो हाखो? नों हौवाखौथ' गाज्रि सानबाय, नों गथ'खौ मानो थाखाय गाज्रि साननानै नों गथ'खौ मानो गारनो हाखो? नों गथ'नि थाखायथ' बै हौवाजों नोंहा रायजो जागौमोन। दिनैहाय नों सासे नेहाथ हिनजाव होननानै आं नोंखौ सानो। मानोना नोङो दिनै बर' बिमाखौ गोबां लासिं खालामदों, गोबां लासिंसिन फोनांदों। मोनफ्रोमबो भिडिअ'आव जों नोंखौ नुनो मोनो, मोनफ्रोमबो भिडिअ'आव नोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै नों सासे बर' हिनजाव, नोंनि गाननाय जोमनायाबो बर' बिमानि बायदि जानांगोन, अब्लासो नोंखौ मोजां मोनगोन। नों दिनैहाय नोंजों एसेबां साबस्क्राइबार नों लानानै नोंनियाव एसेबां साबस्क्राइबार दं, बा नोंनियाव एसेबां भिउस जाबाय थायो, नों सानदों नामा आंखौ मोजां मोननानै आंनि भिडिअखौ नायो? नोंनि आखलखौसो नायो, मिथिबायना? नोंनि केरेक्टारखौसो नायो। सोरखौबा बुंनायनि सिगां आं मा बेखौ सानग्रो, मिथिबायना? नोंथाङा सानसेखालि नोंथाङा माबायदिहाय नोंनि हौवाजों भिडिअ कलाव रायलायनाय नोङो? गावनि हौवा थासेयावबो नों गुबुन हौवाजों नोङो 6 मान्थ 7 मासनि सिगां नोङो मा इन्जय खालामामोन नोङो? नोंहा नोंनि हौवा थासेयावबो बै हौवाजों नोंहा सासे सेंग्रा गथ'जों नोंहा एनि टाइम नोंहा फन रायलायबाय थानाय नोंहा मा गोनांथि दंमोन? हौवाया नोंखौ मोजां जाथों होननानै नोंखौ बायदिसिना नोंखौ बुंखागोन, रायखागोन, मानोना नोंखौ मोजां जाजानो नोंनि हौवाया लुबैदोंमोन। नों दिनैहाय हौवाखौ गाज्रि साननानै नोङो गुबुन हौवाजों नोङो रायजो जानो नागिरदों, नोंहा मोजां जायासै। नोंहा सासे गथ'बो दंमोन। नाथाय बै नोंनि दा जानो गोनां हौवा, बै गथ'आबो बिमा बिफानि मोखां हाबाय, गामिनि सेंग्रा सिख्लानि मोखां हाबाय, गामिनि रायजो राजानि मोखां हाबाय। माबोरै हाखो? गासैखौबो नों खालामदों। नों थिगमोनब्ला, नों मोजांमोनब्ला, नों बुजिनो रोंनायमोनब्ला मोखां हानांगौ बेयाव मोन्थाय गैयामोन, मिथिबायना? दिनै नोंनि थाखायबो नोंनि हौवा हुलायाबो लाजि मोनबाय, लाजि नांबाय। सोरजोंबा बिथाङाबो बुंजादों जानो हागौ नोंनि हिनजावा नोंखौ ओरैनो गाराखै होननानै। सोरनि थाखाय? नोंनि थाखाय। दिनै नोङो नोंनि गथ'नि मोखांखौ हाबाय। सानसे समाव नोंनि थाखायनो नोंनि गथ'आबो बाहेराव ओंखारफिननो लाजिगोन, मिथिबायना?
जों गासैबो जोङो जोंनि नोंनि भिडिअ नायग्रा जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनानो सानखायो नोंनि आखला माबायदि। नोंनि आखला मोजां मोनब्ला दिनैसिम बेफोरबायदि लामायाव नों थांनाय नङामोन। नोङो ससियेल मिडियायाव ओंखारदों, नोङो अराय सम मोजांसो ओंखारबाय थागौमोन। नोङो नोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायमोनखौ नोङो बुजायनोसो रोंनांगौमोन, नाथाय नों गाज्रिसो खोन्थिदों। नों गाज्रिसो खालामनो सानदों इयुन लाइफखौ। आं बेखिनिखौनो बुंबाय।